गुड मर्निं लोगोफोर नै दिनै फुङावनो सिखारलायबाय माने अखा हादों जोंहानि आइमोना ना सानो थांदो ओमफ्राय दा ना सानो थांनायाव सा लांनांदो ओमफ्राय दा टाइमा फुंनि 7ता जाबाय दा आं सा लांनोसै लोगोफोर थुदो आं बिदिब्ला ना सानायखौबो नायहैफानोसै सा लादो आं नै बेहाय Bye. Halo. Dia kerja. Saya tangan tu. Hah? Oh, aku mana orang Mia babla hang ni lai. Meter lang ni ro. Dem balai. Ni apa biskut nasi ni? Dari lepas sengan ni mana yang mana sakas ni mana? Nih, lagi mana nak ke video ini sendiri kan? Bisa buat tidak naik ni dah. Mal bisa zahabat dia ni, mayan top lo sebaik. Nak bara buza manasai mane isi lo gakadeng dakali za baisa buza utide are ekdom khobay mondo logoफोर nang ke bare ni karbu ndai ni mar jaga nang gide labode मोननै लाबखादो हिसाब लाबोदो आं लाबबाय ना माने आइमोना सा लोंसिगोन दोनथ'बाय yang mau salin deh, tunggu pun aku. Lunggu di berat, lunggu banyak. Lunggu. Mana no tapi sih no, lani dah. Hampir sih no mana berat doi jado kabar kayak di insan siapa pun tak गाबोन हासिगोन मैया हादो मा लोमजोब्बाय दैमाखाया माने हाबाय थायो ओरैबायसा अखा एनो मैया दाखालिसो गायनायमोन बियो एकदम लोमजोब्बाय दैया माइ माखाया ओइनो खोमसि अखायानो मार खोमसि जाबावदो दा खाथि ना हनो नै दैया मान दै गैला सोरबा बांसिन माने बिखै गोजान हाजो माने खोमसि थांसै मोजां नुयो Shay. Hakan
हायालै आंलाय ज्राव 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 होनलायदो दैमायानोसै माइ माखाया सोमबायमोन आं साबनाय गिलो नोंसानियाबो लोमो इजा मिया गायनाया दंग' बायदोबाथाय नै लोगोफोर नाखौ आङो न'आव एसे लाबोदोंमोन जानो थाखाय दिनैनि एसे खम दाखालिबावै जि बुरजा मोनदोंमोन खबाइसेनि बारा मोनदोंमोन दिनैनिया बारा बुरजा जायासै लोगोफोर नै बेखिनियानो ओमफ्राय आइमोना आरो साबावदों दहायो लाबोनाया आइया बेखिनिया जागोन दिनै दा सायनोसै बाबु उन्दुनायावनो आं सायना लाग्रोनोसै नायाबो दङ सायनो बारा आलुखौ सायना लाग्रोनोसै आलासिया हरदोंमोन आलुखौ सिथा सिथा हाखावबाय बरिया गोथाव जागोन गोदै बायसान दुसान दां आलुखौलाय ओइ मा डिस्टार्ब नोंसोरलाय गोथाव लोगोफोर आंनिया ओंख्रिया मोनबाय ओंख्रि राङालावजों ना बोथियाया मोनबाय ओमफ्राय आरो खांख्राइ बाथोनबो देदो आङो माने संनायखौ खोन्थालायासै बाबुआबो उन्दुनानै सिखारदो ओंखायनो खोन्थालायासै लोगोफोर मोनबाय ना बोथियाजों राङालावजों गोथाव मोनखादोंमोन जि जानाम जादों कालाराबो राङालाव माने जोगोनार होनो बेलेगफोरा जों आरो राङालाव होनो आरो खांख्राइ बाथोन दं खांख्राइ बाथोन ओमफ्राय नैखौ बाबुनो सावदो मा होनो बेखौ हासुमुत्रा बैयो खांख्राइ दाबु दाखौ फुननोसै लोगोफोर